दिखाओ Oh, दिखाओ कौन सा गेम डाउनलोड किया दिखाओ यहाँ इतना सारा हाँ डिलीट कर दे डिलीट नहीं करना है प्लीज मम्मा नहीं डिलीट कर दो प्लीज मम्मा डिलीट नहीं करना प्लीज हेलो गाइस मैं गेम खेल रहा हूँ देखो ये देख और मैंने सबको डाउनलोड कर दिया मैं गेम सबसे बेस्ट है मम्मा लोग को गेम कर दो मान लो हाँ तुम वीडियो बना रहा है नहीं मैं ब्लॉग बना रहा हूँ क्या ब्लॉग ब्लॉग हाँ वो वीडियो बना रहा है क्या हाँ अरे वीडियो नहीं हम ब्लॉग बना रहा हूँ ब्लॉग ले ये भी बोल रहा है ये मामा मेरा दोस्त है ये तो दोस्त बोला है मामा को अरे मामा मेरा दोस्त है ये मामा मेरा दोस्त है अच्छा मुझसे पंगा फ्रिज में नहीं बैठा लगा तो बोलो अब क्या करना है कोई तो एम्बुलेंस से बुलाओ बाबा बुकरे जे बैला माझ्या खायचे ग जा बेटा गेलेगासिनो आमे नै चिप्स नि बेटा नै चिप्स वाह तुम बेस्ट फ्रेंड हो अगला खोले खोले ये मोबाइल गेलेनानै माने माबा बुस्थु खुलिनो होबाथाय मोबाइल बाबो चिप्स बाबो माने आनलक नानै बुंफ्लांना जाबाय दानिया इयो अगला नहीं खोल दे इसको खोल दे बोलो सबको हां बाय ये देख ये मामा मेरा दोस्त है ना बेस्ट फ्रेंड हाँ जैसे ये देख चिप्स तो ये चिप्स को मुंह में खाते हैं ओके ये देख पापा ने कितना सुंदर चिप्स लाया है पापा ने अच्छा पापा ने लाया है हाँ। अभी तो मामा ने दिया है ना हाँ मम्मा खोल दे जानो इको हाँ जाना जाने हाँ जाना जंगल Hmm? मैं खाऊंगा नोंसो चिप्स होग्रा इ चिप्सखौ बिराद मोजां मोनखायो आरो ब्लु चिप्सखौ खिन्थु गोथां मोनसेखौ जानो नागिरा गोथाङाव माबा दोङो ना चिज होनाय दोङो चिज होबाथाय माने एसे बाय गोदोनाफोरा मारैबा खालाबनो नागिरो मोनो जाबाथाय बेखौ जाया आरो इयो क्या हुआ हाथ धोना है खा लिया चिप्स हाँ ये हाथ गंदा हो गया है हाथ धोना है हमको किचन में हाथ धोना है किचन में धोना है हाँ खाजि जाखांबायनो दाहाय सुनसैनो आंना ओंखाम संनो जाबाय जोंहा दिनै अमा बेदर लानानै फैदो आं अमा बेदर संनि दा जोंहा अमा बेदर लाबबाथाय आलासि सासे फायखायो आं देखायनि र' इयो माने जोंहा अमा बेदर लाबबा माने फुङाव इयो माने फायखायो आरो जोंहानि इयावनो थाबाय थायो सैमाया आं माने माबा माबि जानो होबाय थायो आरो स' इयो माने आंखौ दा बिराद मोजां मोननाय जाबाय खाथियाव थांबाबो माने इयो खारला आरो गिलिया आरो आंखौ आं माने जानो होबाय थायोना ओंखायनो इयाव थाबाय थायो आरो बेदर हाराफोरखौबो आङो बेदरफोरखौबो इनो हरो बेदर इयावनो थाबाय थायो फैनानै ओमफ्राय आरो मालाबा बेदर लाबबाथाय आङो आरो इनो हरखायो आरो मोननै मोनथामबाबो ओंखायनो माने इयो बिराद आथा जाबाय आरो आंखौ माने नुबाबो इयो गिलिया दानिया इयावनो थाबाय थायो चलो होमवर्क ना होमवर्क करो जल्दी ना अच्छा चलो आपका नाम बता सबको व्हाट इज योर नेम My name is देवांश बड़ो तुम्हारा फ्रेंड कौन है बेस्ट फ्रेंड मम्मा मेरा दोस्त फ्रेंड है I love you ऐसे पंख जैसा वाह मैंने को दे दिया हमने तो वाह फिर से लॉक हो गया मजा एक डांस दिखा दो सबको सबको एक डांस दिखा दो ये डांस दिखाओ सबको एक अरे मैं नहीं आता कैसे दिखा स्कूल में कैसे करता है डांस दिखाओ नहीं कर सकता मैं चक्कर आ गया चक्कर नहीं आया झूठ बोलता है दिखाओ आई लव यू माय बाबा इधर I love you माँ
Kisah. Tuh nih, jangan malika menfaibai. Jadi Sunday nengah office galasin mana nih? Election party detail जादों ना मोनब्रै मोनबा company थांदो आरो जोंनि unitनिफ्रायबो Only bachelor के होनो हेगार बना family member को बे. family member खो हेगार हराबन सिगांनि नियम मथे मा होनना बुङो दा bachelor फ्रा already थांबाय मोनब्रै मोनबा company थांबाय ना Ada NRC udah तो nggak? NRC आवबो जोङो bachelor फ्रा बहुत दोङो तो last आरो मानसियानो गैला family bachelor तो family member आव उपाय गैया थांनो गोनां जादों आरो Nah, mana nih मोनसे बोसोरा ओरैनो मान बेकार खालामबाय बहुत मानसिया साकरि मोनगौमोनबाबो नै मोनसे बोसोरा माने ओरैनो बरबाद खालामखाबाय आरो दा नै मानसियानो गैया दा ई बोसोराव जुदि सोरबा जइन जानायमोनबा दा इफोर गथ'फोरानो ओंखारगौमोन हर फाइनेंशियल ईयर आव भेकेंसी तो ओंखार खायो मानसिया रिटायार जायो एक्सपायार जायो बहुत किन्तु एबार बाय बारा पोस्ट मोननो हानाय पोस्टा भेकेंसी तो दा किन्तु 2020 आव दा कोरोनानि कारणे भेकेन्टखौ पोस्टपन खालामना दोनदोंमोन आरो तो बियावबो मोनसे आरो जाय गथ'फोरनि बयहा लास्ट इबार माने लास्ट चान्स आरो इबारनो मोननांगौमोन इबारनि उनाव मोना बेफोर गथ'फोरा एप्लाइ खालामनायनि उनाव जुदि भेकेन्ट स्टाफ सिलेक्शना एक्सेप्ट खालामाबा बयहा बारा जाबाय होननानै एक्सेप्ट खालामाबा बोसोर मोनसेनि कारणे तो बेफोर गथ'फोरा एप्लिकेसन लिरना होबानो जाबाय होम मिनिस्टारखौ लिरबानो जाबाय माना बुङो नोंसोरनिथ' भुल गैयाना आफ्टार माबा मोनसे प्रब्लेम जानायनि कारणे देखौ प्रब्लेम जानायनि कारणे पोस्टपन जाना दंमोन साकरिनि कारणे आरो बे आफ्टार नोंसोरनि भुलबो गैया सरकारनिबो भुल गैया तो गेजेरावनो मोनसे सल्युसन ओंखारनांगोन नङा होमबा तो मा थिग ए बोसोराव कोरोना नङाबा नोंसोरो साकरि मोनगोनबो जानो हागोन नङा होमबा तो बे कारणे सेस्ता खालामबानो जाबाय जिमान हायो एक बोसोर स्किउज लानो कारणे ना मरेल डाउन खालामना दा मा बुंनो आरो अमा बेदर लाबदो जा दिनै अमा बेदर जागोन होननानै आङो सानबाय बाय गोगोम जागोन ले बुटखौ नैसिनि बाथिसे होननानै आंनो जाहोबाय दा बेखौनो जाना लाबाय उदैयानो फुल जाना दोङो दा बेदर मानो आं खिन्थु ना माने इयो बयखानो मानसियानो बयबो इसानो इसिनि जायाखै जिसिनि उदैया जाबाय इनिया मान खाराम नुयो आङो उदै गोदोरबाथाय नै उदै गैया लोगोफोर उदै गैया इसला होगानबाथाय उदैया हेसेयो मानसिया आं इसला गानबाय थायो मानसि सोरबा आगैफोरा सानैसे माबायनि खेलानि सलानानै बुंहरबाय आरोमोन खेलानि सलायो स्पर्ट्सनि सलायो रिबकनि आं एक्चुअली इखो 2011 आव आं 2013 हाबानि सिगाङावनो 2013 आवसो साकरि मोनदों ना आङो 2011 सनावनो बायदोंमोन इशलाखौ तो बै टाइमाव 2011 सनाव आं बायदोंमोन इखो 850 ना 900 टाकायाव बायदोंमोन आरो निशलाखौ तो 2011 सनाव जोंथ' फरायबाय दंमोन ना 900 बा 1000 टाका जोंनि कारणे बहुत बुरजामोन आरो तो जितिया आं सलाखौ बायदोंमोन बिरो बहुत अनोमोन आरो सलाखौ नैफोर सुबाथाय रिबक लिरनाय नै दाबो दोङो रिबक लिरनायखौ गासिनो हुवामोन खारगोन होननानै इनि नैथि उनथिबो नै रिबकनि सिम्बल मोनसे दोङो बेखौबो आङो माने साबोनफोर लायाबनि खुलिनाव रङा खारगोन होननानै एन'गा अनोमोन किन्तु दाथ' इमान अना मायबा जिबाबो जियाबाबो था होनना साबोन लगायना जेरै मेरै हुयो थेवबो सिम्बला खाराखै बहुत मोजां सला इयो तो बे मडेलाबो बन्द जाबाय आं खमाय खमाय रिबक स्ट'राव थांनानै बुङो आरो नैफोरबायदि सला दङ हरना बुङो बिदि मडेल गैथ'वा दा मा सलाया दिनैनि दिनाव 10 बोसोर सलियो सानना नायसन आरो खदाय सुयो इमाने खनसे गानबानो सुयो खदाय सुयो थेवबो दाबो दोङो जोंहा ओंखाम जाखांबाय अमा बेदरदो सबाय दालि मैगं बिराद गोथाव जादोंमोन नों नुवारि गोथाव जायाखै खद गैया दिनैना खामदो मेगना दिनै खामदो मैगं बाय खामदो सबाय दालि मैगङा मेगना खामदो इनि उनाव बेदरा मोजां जादो बेदरा मोजां दिनै बेदरखौ मायबा गारा गारा नांदो मोजां खिन्थु बाय गारा नांदो बेदरा दिनै खावनाय बेदर गदि मोनजादो ना यान जागाथ' जादो आरो गाहाम नांदो किन्तु जानानै मैगङा बाय खामबाय आरो सबाय दालि मैगङा मानो खामनो नांगोन नोङो नोंदो भिडिअ बानायनाय चक्करावनो बागलांदां भिडिअनो गावनि माखांगोन नायबाय थाबाथाय आयनाखौनो नायबायाबा बावगारलांगोन नों माहां बनायखो नोङो भिडिअ बानायनायनि सोरै आयना बारा नायदो मानसिया खैबार नायो थ' जाखांबाय लोगोफोर एक्सारसाइज खालामबाय दोनैले मा होनना बुङो बेखौ स्माइलि बल मा खालामबा मा जायो बुङो माने खेबसे नैदो एक्सारसाइज खालामबा ब्लाड सार्कुलेसन खारो आखाइफोरा
प्रब्लेम जायोबा आरो किसुमाना बोलो गैया जायोना आसियाव मबाइलखौ ओरै सेरबाय थायोना मबाइलखौ सेरबाय थाबा माने नै मोनसे आसि मा बाराया माने बोलो गैया जालाङोलै माने नास थैफोरा बेयाव मोजां माबाया जायो ब्लाड सार्कुलेशन खाराबा मोजां ओंखायनो सार्कुलेट जायाबा प्रब्लेम जायो आरो थ' बिनि कारणे स्माइली बल्ड एक्सारसाइज खालामनांगौ आरो स्माइली बल्ड एक्सारसाइज खालामबा माने ब्लाड सार्कुलेशना मोजां खारफिनबा आखाइफोरा हामो आरो मोजां आरो आसिनि कारणे लेपटपफोर सेरबाथाय माबा जायो ए माउसखौ माबानो हाया थुनो हाया जायो बोलो गैया जायो माने थुनो हागोन खिन्थु कामफोरा थबनो जाया आरो मारैबा आखाइया खमफि नागिर जाबाय थायो ओंखायनो बेखौ खालामबाय थाबाथाय मोजां आरो गावनि बेलेन्स निजा खेबसे एक्सिडेन्ट जादोंमोन एक्सिडेन्ट जानायावनो आसिया एंगोला लरिदोंमोन आरो थ' बेनिफ्रायनो आखाइया बाय आसिया बोलो गैया जादों थांगोन ओंखायनो एसे दसे रेस्ट खालामना लांना लाङा बुं लांना लाङा बुं नङा मानोबा देवबार सान नखा हाखायो आरो देवबार खालि माने नखा हाखागोनसो आरो मायबा मोनसे खालामनानैबाबो नखाया हागोनसो हागोन आरो नै दा खोमसि जाबायलाय आरो हानायबा हामदोंमोनलै मा आरो मलाव थांनो सिरि देवबार खालि माने थाबायनो लांखानांगोन इयो मिथिखायो जों देवबार खालि समबारनिफ्राय आं डिउटियाव थाङो हदाय खानसे रेस्ट मोनो खिन्थु जोंनो मोनाना जोंथ' बाहेरावनो मोनाना नोंथ' बाहेरावनो थांलाय फैलाय खालामबाय थायो जोंनो मोनाना जोंबो थांनो लुगैयोना ओंखायनो माने सानदे खालि बेरायनो मोनगोन नङो माने अखाया जाखागोन आरो आं दिनैसो मिथिबाय कारन नों सिरि बुंबाय थायो नखा हानानै आंजों मजा मोनदों ने खामाय होननानै हेबोथैनो थांगोन जोङो बकारुनि मल नायनो आंनि बकारू मल नायनो थांनायनि ब्लगखौ आङो नेक्स्ट मोनसे ब्लगाव होगोन नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय माबोरै नाङो ओमफ्राय आरो आं अखा हाबाथाय नेबाय थाबा मोननाय नङा अखा हाबा थांनायानो जायाबा नेना मा लाब नेनाङा थांखागोन अखा हाबाबो साबस्क्राइब खालामना दोनदोबा अखा हाबाबो थांगोन आङो थांखागोन दिनै साबस्क्राइब खालामना दोनदोबा नटिफिकेशना थांखागोन गाबोन होबाबो समनि हाबाबो थामनि हाबाबो नेक्स्ट ब्लगाव नै आं दा बुंबायना रायजोफोरा नेबाय थागोन फैगोन बिदि अखा हानानै जा न'आवनो उरना थागोन आरो दिनैनि लाकि नामानो जाबाय सनायश्री मुसाहारि बे आगैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय बे आगैया जाहाथे लाइफआव साक्सेस जानो हाथों बा जि सानो जि नागिरो बेखौनो मोनथों आरो जेबो दुखु दाहा जेबो सहायनाङा जाथों जोंनिफ्राय जों बिदा बिबाजै बा आदा बेफोरबायदिनो जोंनि गोसोनिफ्राय जों बेखिनिखौनो बे आगैनो एसे बोर हिसाबै होनाय जाबाय बाजैयाथ' अलरेडि नोंनो आशीर्बाद होखाबायनो आंनो बाजै आशीर्बाद होबाय होननानै जनाल' थाबाय थानाङा बाय खस्थ'बो खालामनांगोन मानोना खस्थ' खालामबासो मानसिया खस्थ'नि फलखौ मोनो खेथि खालामबासो खेथिनि फलखौ मोनो खेथि खालामालासिनो डाइरेक्ट जुदि फलखौ डाइरेक्ट नेखाबा फलखौथ' मोनग्रा ना बेखायनो गावबो सेस्था खालाम खस्थ' खालाम आरो जों खानैनि फालनिफ्राय गोसो सिंनिफ्राय जों बेखौनो बुंबाय जे गोसोनि हास्थायनायफोरा साननायफोरा गासैबो जाफुंथों आरो बेखौनो बुंनानै जोंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय खुलुमबाय दिनैनि भिडिअखौ बिसोरनो फोजोबनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों